बाथौनि मिरु आफादा थेलामारायाव 50,000 आर'ज मोनसे हाबाफारि लादों आरो बेखौ जानुवारि दानाव बिथांमोना थामथिम खालामनायखौ मिथिदों आरो बेवहाय आसामनि मानगोनां चिफ मिनिस्टार आरो भारतनि नखर मन्त्रि बिथांखौ हांख्रायदों। दा बे मोनसे जारिमिनारि जि हाबाफारि लादों बे हाबाफारिखौ जाफुंसार होनांगौआ बयनिबो बिबान। दा बे बाथ्राखौ मिथिनानै जों बयबो बेवहाय नुजाफैदों जाहाथे बे हाबाफारिखौ जोबोद मोजाङैनो खुंफुंनो हायो आरो मोनसे जारिमिन सोरजिनो हायो आरो बेजों लोगोसे मुलुगनि मानसिफोरनो बाथौ धोरोमनि बागै आरोबाव मोजाङै मिथिहोनो हायो। मानोना सा सानजा भारतआव बर' माहारियानो बयनिख्रुइबो गोजामसिन माहारि आरो बे बर' माहारिनि जि बाथौ धोरोम जोंनि खेराइ बागुरुम्बा जोंनि धोरोम आरो हारिमु बेनो बयनिख्रुइबो गोजामसिन। दा बेखौ गोबाङानो मिथियो गोबाङानो मिथिया। दा दिनै सम फैदों जे मुलुगनि मानसिफोरनो बेखौ खोन्थानायनि थाखाय दा बेबायदि मोनसे गिदिरथार हाबाफारिखौ लानायनि थाखाय आङो बाथौ जोंनि आफादनि सेन्ट्रेल कमिटिनो साबायखर बावदों, लोगोसे सनितपुर जिल्ला कमिटि आरो गासैबो बियाबनो साबायखर बावदों आरो आङो अबंलावरनि खाथियाव आफा इसोरनि खाथियाव आर'ज गाबदों बे हाबाफारिया जाहाथे गाहामैनो गाहाम जाफुंसार महर मोनो। हानजायासो आर'ज गाबनायासो 50,000 जागोन, बाखिथ' आरो रोजा रोजा फैबावनांगौ, खमसे खम 1-1.5 लाख मानसि बेवहाय थुबुर जानांगौ। मानोना बेयो मोनसे जारिमिनारि दिन जानानै थागोन आरो बेखौ गोसो गोरबोजों मोजाङै खालामनांगौ। आरो सनितपुर होननाय लोगो लोगो आंहा फोथायनाय दङ, मानोना बे ओनसोलाव गोबां प्रग्राम खालामलांबाय आरो बेवहाय रायजो राजाफ्रा बयबो बाहागो लाखायो। आं मिजिं थिदों इखालिबो साननायनिख्रुइ गोबां बांसिन सुबुङानो बेवहाय बाहागो लाफैगोन। गुबुन धोरोमनि सायाव नोंथाङा खावलायगोन? खावलायथ'नाय नङा। सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो MSCB जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिस। MSCB जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि, कास्टिं जुवेलारि, कलकाता जुवेलारि, मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि। लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन। MSCB जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द फर्टआव। MSCB जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 9954273079 जानबुं अनजिमायाव।